दिपेन बर' दिनैसिम बिथाङा 20-25 बोसोर आबसुनि बिबान लानानै बिथाङा बर'नि जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। जों बिथांखौसो लुगैदों। दिपेन बर'नोनो नैबे भुटान बर्डार एरियानिफ्राय जोङो बयबो रायजो राजाफ्रा बिथां दिपेन बर'नोनो भटखौ होनायनि थाखाय जोङो साखाफारा जागासिनो दङ। बिटिआर ओनसोलाव मानाव गेदेर प्रमद बर'आ मोनसे सुपार 50 मिशन खुलिदोंमोन। गासैखौबो बिथाङा माने जायानो एन्ट्रेन्सआव देरहानानै क्वालिफिकेसन जानो थाखाय जायानो थांदों। बे बुस्थुखौ दाननायखौ जोङो माखासे जों बेखौ सोंखारिदों आरो जों बेबायदि खालामनायखौ जोङो मोजां मोनाखै। सिगाङावनो आं बड'सा निउसखौ आं आंनि फारसेनिफ्राय बरायना लाग्रोदों आरो हामबाय होदों। दा साखाफारा हिसाबै जोङो नैबे उदालगुरि बिधानसभा समष्टिनि जानानै जोङो जनसाधारन जानानै एबा जों भटार्स जानानै जों सासे मोजां केन्डिडेटखौसो जोङो लुगैदों आरो जायफ्रानोखि जोंनि थाखाय जायफ्रा माने दिसपुराव खोथा बुंहैगोन बेबायदि बिजाथिखौ जोङो नामायदों। आरो बेबायदि हिसाबै थांनाय अन्तत 20 बोसोर आवगायनिफ्राय दिनैसिम जायफोरानोखि बर'फोरनि जेंना जेंथा आरो बर'फोरनि जिथु खोथा बुङि बिसोरबायदि बिजाथिखौ जोङो लुगैयाखै। एकदम जों नासयथारदों। बेखायनो दिनै जोंनि ओनसोलाव जोङो एबसुनिफ्राय जिथु जाया दिपेन बर' 20 बोसोर दिनैसिम बिथाङा 20-25 बोसोर बिथाङा आबसुनि बिबान लानानै बिथाङा बर'नि जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। जों बिथांखौसो लुगैदों आरो बिथांखौनो जोङो जोंनि नैबे भुटान बर्डार एरियानिफ्राय जोङो बयबो रायजो राजाफ्रा आपटु बिथिं खावरं ओनसोल आरो बिनिफ्राय बिथिं भैरबकुन्द ओनसोलनिफ्राय आपटु बिथिं आं गोबां गोजाननि बाथ्राखौ बुंनो सानाखै आङो ओरै बिथिं सान्तिपुर आरो बिनिफ्राय बनगरं एरियासिम जोंनि बर'फ्रा मानाव गेदेर बिथां दिपेन बर'नोनो भटखौ होनायनि थाखाय जोङो साखाफारा जागासिनो दङ। जोंथ' बर'नि समयसाखौ लानानै आरो गुबुन हारिनिबो समयसाखौ लानानै दिनै थांनाय बावै 5 बोसोराव जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननायाव जोंनि बर'फ्रा एबा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव जेबो दाङाबाजि गैयामोन। जेबो हाल्ला गुल्ला गैयालासिनो जाथिजों जाथि जेबो हेंथा गैयालासिनो बिथाङा 5 बोसोरखौ रुजु रुमुहै खुंबोबाय। बेबायदि बिजाथि हिसाबै जोङो मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय आरो मानाव गेदेर दिपेन बर' दैदेननाय बिथांखौनो जोङो लुगैयो आरो हयथ' जोङो बेखौबो लुगैयो जेन जोंनि बर'आ जेन नैबे बिटिआर हालामाव एबा बिटिसिआव जोङो मोजाङै रुजु रुमु बर' रायजो खुंनायखौ जोङो लुगैयो। आरो फारसेथिं जोंहा दुखुनांथाव खौराङा जाबाय जोङो नैबे गैजारोङि ओनसोलाव जोङो मोनसे बाथ्रा जिथु बिटिआर ओनसोलाव मानाव गेदेर प्रमद बर'आ मोनसे सुपार 50 मिशन खुलिदोंमोन। बेयाव मा बर' मा नेपालि मा सावथालि मा गार' गासैखौबो बिथाङा माने जायानो एन्ट्रेन्सआव देरहानानै अर्थात देरहानानै जायानोखि मोजां क्वालिफिकेसन जानो थाखाय जायानो थांदों। बे बुस्थुखौ दाननायखौ जोङो माखासे जों बेखौ सोंखारिदों आरो जों बेबायदि खालामनायखौ जोङो मोजां मोनाखै। मानोथो बिथाङा बुंनाय खोनादों आङो अबयसे टिभि निउसावबो खोब मोजाङै नुवाखै खिन्थु बिथांनि जिथु आवाज बिथाङा फैसासो होगोन होनबाय। फैसा होनाय लोगो लोगो जोंनि बर' सेंग्रा बा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बे फैसाजों नगद केस फैसा लानानै जेब्लायबो मा होनो बेयाव फरायहोनो हानाय नङा। आरो जायफोरानोखि थांनाय बाराव जिथु बिथांनि दैदेननायाव खमसे खम 100-150 जन मानसिफोरा माने APS
ISI SP बेबायदि माने जाबोबाय आरो बेबायदिनो अकल जोंनि बर'ल' नङा गुबुन हारिखौबो सुबिदा होबोबाय दा बेबायदिहाय बिथाङा जोंनि दुखिया ओनसोलखौ जेन बिथाङा माने बनसित खालामनाय जौ लोंनायावसो इन्टारेस्ट होनायखौसो जोङो नुदों बेखौ जों इन्टारेस्ट सोरनोबा नगद फैसा होनानै बियो जौ लोंनानै जेन बियो स्टुडेन्टनिफ्राय बियो जानगारनांगौ दिनै आङो सोरबा बिजाथिखौ डाइरेक्ट बुंनो लुगैयाखै दिनै पार्टिनिफ्राय जायफ्रानोखि BPFखौ दैदेनदों BPF पार्टिनिफ्राय जानानै जोङो दिनै ओनसोले बेबायदि हिसाबै मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो बिथाङाबो बिखौ एनाउन्स होबाय थादों आमी पैसा हि दिम सुपार 50 आमी गनाय लुवा নহ'ব बेबायदि हिसाबै जों खोनानो मोन्दों आरो बेबायदियैनो जोंनि बे उदालगुरि ओनसोलावबो बिथाङा जोंनि जायफ्रानोखि दायो डिपुटि चिफ बिथाङाबो बेखौ बिथांखौ जोङो बुंजानो लुगैदोंमोन जे सुपार 50खौ जोंनो नांगौ आरो बिनिफ्राय बिथाङा बेखौ दैदेननांगौ जों बिथांखौसो जोङो बेबायदिसो बुंजानो लुगैनायमोन बे कुन्द्रुबिल एबा कुन्द्रुबिलनिफ्राय लानानै आप टु बनगुरुंनिफ्राय बिथिं भैरबकुन्द एरिया बेखिनि एरियानिफ्राय जोङो कमियावनो जोङो प्राय 80% जोङो भट होगोन होननानै जोङो आरो होगोन रायजो राजाफ्रा आरो जोंनि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा आरो महिलाफ्राबो जोंदों ज' ओंखारबोनायखौ जोङो बर्तमान जोङो मिथिगासिनो दोङो बेखायनो जोङो आंनि फारसेथिंनिफ्राय आं बुंनो हायो जे 80% जोङो भट जोङो मानाव गेदेर दिपेन बर'नो जों होनो हागोन मानो होनोब्ला थांनाय प्रमद बर' दैदेननाय आरो मानाव गेदेर गोबिन्द बसुमतारी दैदेननायाव बेनो जे जोंनि बे ओनसोलाव रायजो राजाया नुगोन नैबेफोर ओनसोलाव नैबेबायदि ओनसोलाव बिथिं नुगोन बिथिं स्कुलाव माने एमइ स्कुलाव बिथिं मोनसे एमइ स्कुलनि बिथां गोदान मोनसे मोननै रुम बनायदों आरो ओमफ्राय बिथिं उन्नति हिसाबै अंगनाबादि मडेल अंगनाबादि लाबोना होफैदों थांनाय 17 बोसोरावथ' जोंहा जेबो गैयामोन आरो बिथिं लोगोसे नैबे मार्केट सेट जोंहा फिस मार्केट मोन्दों बेबायदिनो नैबेबायदि मोजां मोन्दों खिन्थु थांनाय 17 बोसोराव जोङो हाग्रामा दैदेननाय BPF दलनिफ्राय जोङो बेखिनि ओनसोलाव जेबोआनो गैयामोन दिनै नैबे स्कुला 17 बोसोरनि सिगांनिफ्रायनो खिन्थु नैबेयाव रिहननि मोनसेबो बेयाव गैया जेबो गैया आरो ओमफ्राय नैबेयाव बिथाङा साब सेन्टार लाबोनायमोन खिन्थु न'ल'सो जेबो गैया न'ल'सो लाबोदों नैबे फिल्डआवबो बिथाङा जेबो गैया नैबेथ' SSPसो बनायदों आरो ओमफ्राय अभारहेडखौ जाबाय जोंहा मानाव गेदेर गोबिन्द बसुमतारिया बनायना होदों आरो बेबायदि हिसाबै गोबां लामा नैबे कुन्द्रुबिलनिफ्राय टंला बस्तिसिम जोंफ्रा CC ब्लक जाबाय आरो बेनिफ्राय नैबे कुन्द्रुबिलनिफ्राय बिथिं एकेबारे आप टु 1 नम्बर कुन्द्रुबिलनिफ्राय बिथिं गार' बस्तिसिम माने दालां आरो CC ब्लक जानो थांगासिनो दङ आरो बेयो जाबायानो सुरुआनो जाबाय बेखौ दासिम मानसिफ्रा थाबायबायानो थादों आरो बिथिं 3 नम्बर कुन्द्रुबिल बाजारनिफ्राय बिथिं आप टु बरामजुलिसिम CC ब्लक जाबाय दालां जाबाय आरो बेबायदि हिसाबै जोङो थांनाय 17 बोसोराव जोंनि ओनसोलाव जेबोखौनो मावैखौ नुनानै आरो दायो मानाव गेदेर दिपेन बर'आ हायबोला जोङो UPPL हिसाबै जोङो बांसिनावसो बांसिन खामानि मावगोन होननानै जोंनि फारसेथिंनिफ्राय जोङो आखाबादि दोङो आरो रायजो हिसाबै जोङो बिथांखौ जोङो बरायदों आरोबाव
जेनेबा जोंनि 17 बोसोराव जों दैनि थाखाय बहुद प्रब्लेमाव गोलैना दंमोन बोरिं बिदोंमोन बोरिंबो आरो नैबे बे बोरिङा बेसिम कानेक्सन खालामनानै मोजाङै दै होथों होननानै सानदोंमोन बेबो आद्रा जाना दंमोन जिथिया UPPL सरकार जोंहा फैबाय होमबा जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मिनि बोरिं मोनबाय आरो बे मिनि बोरिं मोननायनिफ्राय जोंहा एकदम गथ' गथाय फरायनायनिफ्राय दुगैनो स्कुलाव थांनाय दुगैनो आरो लोंनो एकदम बहुत सुबिदा जाबाय आरो दा बर्थमान लामा मोनबाय बिदि आरो